Hambai press media no the ro sung tabuk no sini advisor Ministry of Home Affairs sini AK misra ji bobai malalai pekasu ekai malalai tabuk norok nasingi tongoni bagi norno pipeline hambai খুব কাহাম ডিসকাশন খা নরব সাইমানো जों थांनाय 27 तारिख जुलाइ दिल्ली और इंगै जों आ जागाव आलोचना खा पक सालायखा जतनो साइमानो IPFT नि जे कोर डिमान्ड अब स्टेटहुड डिमान्ड टिटिएडिसि एरिया न तुय सेपारेट स्टेट जेने टिप्रालेन्ड अब सिनि मूल दाबी कोर दाबी जों आबनो प्लेस खलायखा पासापासि ताबुक जे सिनि टिप्रासारक बाय विभिन्न पलिटिकल पार्टी विभिन्न सोशल अर्गानाइजेशन एबा ताबुक जोंबाय जे आलोचना अंगै तंमाने आबरंग न तुइ बसं काम खलाय सेथ्रलै डिस्काशन खलायलायखा गाय जों सिनि मदामाखा जों आशाबादी जे बुसकांनि लोकसभा इलेक्शननि बुसकांगो न डिसेम्बर मासनि बिसिंगो न कोनो ना कोनो सिद्धांत सिनि मिनिस्ट्री अफ होम एफेयार्स भारत सरकार कोनो ना कोनो एकटा सिद्धांत नानाय आबो जों रिक्वेस्ट खालायखा डिसेम्बरनि बिसिंगनो जा समस्या जा टिप्रासानि बागै सिनि मूलत आइडेन्टिटी क्राइसिस जों जे थाङै थांनानै बागै लामा जों साखासिनि डेभलपमेन्ट मूल इशुया सिनि आइडेन्टिटी क्राइसिस सिनि डेभलपमेन्ट या सिनि नांगौ कन्स्टिट्यूशन सांविधानिक जे समाधान जेता मेन सिनि टिप्रालेन्ड जों अदालि मानखांखाय दं सिनि आइडेन्टिटिनो जों सेफ गार्ड माननाय ताबुंनि जे प्रसेस आलोचना अब डिसेम्बरनि बिसिंगनो क्लोज खाय आलोचना खालायो किसुना किसु टिप्रासानो मथानानि बागै बिचार रिजाथन अब सिनि पलिटिकल पार्टीनि बिसिं जों सिनि अंगै जों रिक्वेस्ट खालायखा दाबो कोनो सुनान दं Yagulo Koktuma mungje Bwskango लोकसभा चंमारी कि अबन कि चंमारी ने बेस खायजे जस्ट कहानिया जने थंना बागै सिमना दावा हायके फाइ अब हायके डिस्कस काम कक्सन कानो अब ताबो से नों लोकसभा Bwskango हिन सापानो मो मेटार तो जुलाई मास नि सिमि चललाय दङ जतनो साइमानो सुदु IPFT बाय सिमिया टिप्रा मथा बा चिनि जे गोबांमा हदा ग्रुप सोशल अर्गानाइजेशन बरो बयबो डिस्कशन खायदों ओके लोकसभा इलेक्शन तो 2024 ओसे अब अलरेडी जों जुलाई मास नि सिमि डिस्कशन जे सलि दङ आबोसलाय सिगां डिसेम्बर जुलाई हिनले आबोसलाय सिगां वनर जों साइमानो जरा चिनि मडेलिटी कमिटि नि जे मेटार दङ आरो जे इशु अलरेडी आबोनो बेस खालायनो IPFT बाय बीजेपी जे एलायंस का जे पॉइंट न तुई जे गोबांमा इशु न तुई आबोनो बेस खालायनो ताबुकनि जा पद्धति ताबुकनि टिप्रालेन्ड टेरिटोरियल काउन्सिल बा टिप्रा टेरिटोरियल काउन्सिल हिंदे बा आबरन बते 125 अमेंडमेंट हिंदे बरक सेथ्रय नाय दङ बबरिनाय मतै मारिनाय आबो चिन्थानिसो जों चिनि तो डिमान्ड स्टेटहुड ताबुक बरक ताम रिना नायखा ताम रिना नाया बरक डिस्काशन खालायो बरक ताम सिद्धांत ना जोंबो नासिङै दङ ओमफ्राय आबो कोनो पलिटिकल इशु तो माने निर्वाचननि कोनो इलेक्शननि इशुया आबो अलरेडी जेप्रो থেকে आबो मडेलिटी कमिटी खाजाका आपन सिमी प्रसेसंगे मो जे ताबुक जे टप मो जे आलोचना अब जुलाई मासनि सिमी जुलाई 2023 विशेषतः बोधे इलेक्शननि पर থেকে म 2023 नि इलेक्शननि पर থেকে न माने तैबो सुरुंफिका माने काम खालायो अब सुरुंगै दङ आरो कुनो अब Bwskango लोकसभानि इशु नै अब किछु कुरा आं मने खालायगाछ ओ एके मिश्रा जे फाइ माने अब के मॉडलिटी कमिटी नि जे रिपोर्ट नि अनुसार द कक्सलि त ना रिपोर्ट अफ दाउन नरवकha जाका सावानो ताबुंनि जा जे अरो जे सरकार आसुगुइ जा डेभलपमेन्ट नि जे प्रसेस चलि दङ अब मॉडलिटी कमिटी और सोशियो इकोनॉमिक आपके जे कैसे कमिटी खाजाक आबनो बेस खालायनो तो अब सब किछु डिस्कशन चलि दङ आरो कोनो फाइनल साजाया जे मतेरिनाय ताम रिक्वेस्ट टिप्रासा बानचिनो बर आबो स्टाडी खालाय दङ ताबो ए स्टाडी आबो उन खेपे से जोंना नोंथोन जोंनि टिप्रासानो कोनो ना कोनो किछु रिसिथन जों सानो टिप्रालेन्ड ताबो भारत सरकार जोंनो तामरिनाय जों आबो नासिङै दङ आबनो मेन ताबो जोंनि